खुलुमबाय स्टुडिअ दं आग्रा केस्रामसियारि बे समाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खाम्फा बरगयारि आरो हाग्रामा महिलारि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गोख्रों बाथ्राजों बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय समाव सानैल' दैदेनगिरिया थाहैसिगोन होननानै बाथ्रा बुंदों। सोर दैदेनगिरि? हाग्रामा महिलारि आरो मुनमुन ब्रह्म थामहिनबा बिथांनि बिबोनां हाग्रामा महिलारिनि बिबोनाङाल' बे समाव बिपिएफआव थाहैसिगोन। होनोब्ला सानैल' सोद्रोमा दंसै, बे जादों हाग्रामा महिलारि आरो मुनमुन ब्रह्म। बे सानैनि अनगायै काउन्सिलाव बिपिएफ पार्टी गैलिया। थारैनो बे बाथ्राया रायखांनांगोन दि बे समाव गुबुन समावनो बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जा माब्लाबा बिजेपि बैफोर राजखान्थि हान्जाफोराव बास्लायनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। सास्नि एमसिएलएफोराबो बे समाव गुबुन दोलोफोराव हाबनायखौबो नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन आरो थिग बेबायदिनो बे समाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बे समाव भबिष्यबाणी खालामदों। बिथाङा बुंदों दे फैबाय थानाय समाव सानैल' दैदेनगिरिया हाग्रामा महिलारि आरो मुनमुन ब्रह्म। बे मुनमुन ब्रह्मआल' बे समाव बिपिएफआव थासिगोन आरो गुबुन दैदेनगिरिफ्रा बे समाव इउपिपिएलआव जगदान जाजोबसिगोन होननानै बाथ्रा बुंदों। आरो बेनि अनगायैबो खाम्फा बरगयारिखौ बिथांखौ बुंदों। बिथाङा एमपि बिसायख'थिनि सिगाङावनो बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों जगदान जानांगौमोन, बाथ्रा सावरायलायदोंमोन। नाथाय बिथांनो जे बे समाव बिजाथि होबाय थामहिनबा टिकेट होबाय बिपिएफआ टिकेट होबाय, बेनि थाखायसो बिथाङा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों जगदान जानो खाबु मोनदिया। नाथाय बिथाङा बे समाव एमपि बिसायख'थि बिथाङा जेनखागोन आरो जेनखानायनि उनावनो बिथाङा बे समाव बिपिएफ नागारना इउपिपिएलआव हाबगोना कनफार्म होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। खाम्फाया एमपि इलेक्सननि सिगांनो इउपिपिएल दोलोआव जइन जानो गोनांमोन। बिथांखौ जइन जाजानो गिनानै खस्थ' मस्थ'यैनो थाखा गारहोनायनि मिजिंजों बा गावनि मुंखौ थिसनफिननो थाखाय बिपिएफआ एमपि केन्डिडेट लिस्ट हरनायनि लिस्टआव मुं थिसननायनि थाखाय खाम्फा बिथांखौ लाखिनायनि थांखिजों बिथाङा टिकेट गेलेहोनानै माबानाय जादों। आरो बिथाङा बुंबावदों बै समाव जेब्ला बिथाङा बिपिएफनिफ्राय नागारनानै इउपिपिएलआव जगदान जागोन अब्ला 2025 मायथाइयाव जेब्ला बिटिसि बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थि जानायाव 14 चिरां दुवार बियाबखौ बिथाङा गावनि जे बियाब, बे गावनि बियाबखौ बिथां खाम्फा बरगयारिनो नागारना होगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। 12 नं चिरां दुवार ब्लकखौ खाम्फा बरगयारिनो जोङो फैगौ 2025 मायथाइयाव इउपिपिएल दोलोनि सासे सोद्रोमा हिसाबै थिसननाय जागोन। थारैनो खाम्फा बरगयारिया बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों फैगोन नामा? गिदिर सोंथि, मानोना गोबाव समनिफ्रायनो बिथांखौ हाबगोननि बाथ्रा जों खोनाबाय थादों आरो बिथांमोना इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बुंबाय थानायखौ नुनो मोन्दों। इसिङारि सोमोन्दो दं नामा? बे मोनसे गिदिर सोंथि। बे समाव बिथाङा बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव हाबगोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि जाखांनायखौ नुनो मोन्दों। मानोना गोलाव समनिफ्रायनो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ थामहिनबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बे समाव गोबां दैदेनगिरिफोरखौनो लोब हाबगोननि बाथ्रा बुंबाय थानायनि गेजेरावनो बिथां खाम्फा बरगयारियाबो हाबगोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि जाखांनायखौ नुनो मोनो। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथां बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया जे बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। होनोब्ला सानैल' सोद्रोमा दंसै, बे जादों हाग्रामा महिलारि आरो मुनमुन ब्रह्म। बे सानैनि अनगायै काउन्सिलाव बिपिएफ पार्टी गैलिया। खाम्फाया एमपि इलेक्सननि सिगांनो इउपिपिएल दोलोआव जइन जानो गोनांमोन। बिथांखौ जइन जाजानो गिनानै खस्थ' मस्थ'यैनो थाखा गारहोनायनि मिजिंजों बा गावनि मुंखौ थिसनफिननो थाखाय बिपिएफआ एमपि केन्डिडेट लिस्ट हरनायनि लिस्टआव मुं थिसननायनि थाखाय खाम्फा बिथांखौ लाखिनायनि थांखिजों बिथाङा टिकेट गेलेहोनानै माबानाय जादों। गतिके एमपि इलेक्सनाथ' खाम्फायाथ' 100% जेननाय देरहानायनि बाथ्राखौनो रायज्लायनो हाखाला, जेनखाबाय। जायनि जाहोनाव खाम्फा बरगयारि बिथाङा दिनै केम्पेइन खालामखांनानै न'आव फैयोब्ला जौ लोंनानै रुफु रुफु गाबनाय
जों खोनागासिनो थाखायो बिथांमोननि इन्टारनेल जेसेबां पलिसि लायो बेखौ जों खोनाफैखायो मोनसे बाथ्रायाल' रोखा जाबाय आफ्टार द एमपि इलेक्शन रिजाल्ट डिक्लारेशन काम्पा बरगयारिया जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जासिगोन आरो आं इउपिपिएल दोलोनि सासे सोद्रोमा बुंथिगिरि हिसाबै बे बाथ्राखौ नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायनो नागिरदों दे 12 नं चिरां दुवार ब्लकखौ काम्पा बरगयारिनो जोङो फैगौ 2025 मायथाइयाव इउपिपिएल दोलोनि सासे सोद्रोमा हिसाबै थिसननाय जागोन। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसएपी पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, एमडीएफ जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइएम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।